खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव आरोबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो जुदि नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनोब्ला बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो। दिनैनि गिबि खौराङावनो दङ हारिनि अलखद समाव बर'नि मोननै राजखान्थि BTech आरो UPPL दोलोआ खौसे जानांगौ होननानै बुंदों इमानुएल मुसाहारि बिथाङा। फैगौ 2025 मायथाइयाव खुंजानो गोनां BTC बिसायख'थियाव बर'फोरनि मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलो BTech आरो UPPL दोलोनि गेजेराव खौसे जानांगौनि बाथ्राया दासान्दि गोबाङै सावरायजागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। थांनाय 15 आगस्ट सानखालि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों हारि जौगानाय आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंजोबनांगौनि सार्थआव बर'फोरनि मोननै राजखान्थि दोलोखौ खौसे जानांगौनि बाथ्रा बुंनायनि उननिफ्रायनो बर'फोरनि गुबुन गुबुन आफाद गौथुम आरो UPPL BTech मोन्नैबो दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' रायजो राजाफोरानो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बे बाथ्राखौ मदद होनानै खौसे जानायखौ हास्थायदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे बुब्लियाव बर' हारिनि जेंना बोरसानाय, जौगानाय आरो BTC गावखुंथायखौ रैखाथि होनायनि थाखाय खौसे जानांगौखौ मोनदांथिनायजों फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय UPPL आरो BTech दोलोनि गेजेराव गोरोबलायनायखौ हास्थायदों तामुलपुर बियाबनि बारग' MLA एबा BTech मिरु आफादनि लोगो आफादगिरि इमानुएल मुसाहारिया। मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों इमानुएल मुसाहारिया बावैसो सिगां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि UPPL आरो BTechनि गेजेराव खौसे जानो खावलायनायखौ बरायनानै बुंदों दि हारिनि बे अलखद समाव बर'नि मोननै राजखान्थि दोलो UPPL आरो BTechनि गेजेराव गोरोबलायनायनि सम सौफैबाय। बेयो समनि थिननाय आरो बर' रायजो राजाफोरनि हास्थायनाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौसेथि जानो खावलायनाया थारैनो बरायथाव। दासान्दि UPPL आरो BTechनि गेजेराव गोरोबलायनो थाखाय सावरायलायनायाबो सोलिगासिनो दङ, नाथाय जोबथा थांखिसिम सौफैयाखै होननानै खौराङाव मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ आबाद मावनायाव आइजोफोरखौ गोहो होनाय CM प्रमद बर'आ फार्म मेसिनारि रानदों। आबादाव आइजोफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान होनानै मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि हरहरिया गामियाव बड'फा जिउ राहा मिसननि सिङाव मुलाम्फा मोनग्राफोरनो आइजो लोगोआरि फार्म मेसिनारि राननानै होयो। वाटार विडार, वाटार स्प्रे पाम्प एसेम्बलिफोर आरो गोथौ रटारि एसेम्बलिफोरजों लोगोसे रानजानाय आगजुफोरनि थांखिया आबादखौ आइजोफोरनि थाखाय बांसिन आखा-फाखा आरो बाङाइ सम बाहायग्रा खालामनाय। मानगोनां बुंथिगिरि खाथिराम बर', EM राकेश ब्रह्म आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लानाय बे हाबाफारिया आइजोफोरनि दिहुनथाइ आरो जिउ राहाखौ बांहोनाय, आबादाव मख'जाथाव मुलाम्फा लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ चिराङाव सासे लाइमोन सिख्ला गोमाना दं। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला गंसे फिसा साहा गलाजों नखर दैदेनबोनाय 23 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाया गोमाना दं। चिरांनि बिजनी बर' बाजार सिलबारि बांगुदबारि गामिनि बिफा निबाराम दैमारि आरो बिमा अमेला दैमारिनि फिसाजो सानसुलि दैमारि मुंनि लाइमोना थांनाय 17 आगस्टनिफ्रायनो गोमाना दं। गोमानाय लाइमोननि जेबो खौरां मोनियाव हालाय-हाफाय जानांदों नखरनि सुबुंफोरा। सोरबाफोर नुसनोब्ला एबा खौरां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय नम्बर 6002170093 आरो 9954338125 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो खावलायदों दुखुथिया नखरा। ब्रैथि खौराङाव दङ चिराङाव मानसि लांखारनायनिफ्राय बोखांदों सानै उन्दै गथ'सा। आरोबाव सासे उन्दै आथोनारि गाग्लोबनाय जाथायनि दायनिगिरिजों चिराङाव सोमोनांदों। दिहिं जाथायखौ गोजोन गैयै खालामनानै चिरांनि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय मजाबारियाव सानै उन्दै गथ'सानि सायाव आथोनारि गाग्लोबनायनि गोदान जाथाय सोराङाव फैदों। सासे हाबा जानाय हौवा जहिरुद्दिननि सायाव 20 आगस्टआव नंखाय समायखिरा लाना उन्दै गथ'साफोरखौ लुबैहोनाय आरो गाग्लोबनायनि दाय दं।
बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला बिगोमाफोरा अजद होदोंमोन आरो सिडली पुलिसआ दायनिगिरिखौ हमनो थाखाय गोख्रों अपारेशन जागायदोंमोन, जाय दासिमबो खारखोमानानै दं। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदोंमोन दि जहिरुद्दिनआ उन्दै गथ'साफोरखौ हायद्राबादाव साख्रिनि खाबु होगोन होनना खोथा होदोंमोन, नाथाय बिनि सोलायै बिसोरखौ ट्राफिक खालामनो नाजादोंमोन। खाफाल मोजांदि जायगानि सुबुंफोरा सम बायदि आखाय होनाया हिन्जावसाफोरखौ रैखा खालामदोंमोन, जायफोरखौ बिसोरनि नखराव हरफिननाय जादोंमोन। सुबुं समाजा मानसि लांखारनायखौ थाबैनो होबथानो दाबि खालामो आरो बेफोरबायदि जाथायनि गेजेरावबो आइजोफोरनि गोहोखौ फोजोबनो थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायो। पुलिसआ गोख्रों राहा लानो आरो इयुनाव जानाय जाथायफोरखौ फोजोबनो नारसिनजागासिनो दं। बाथि खौराङाव दङ सिलचराव गिबि मन्थ्रिया हार्ट बेरामिफोरनि थाखाय आइसिइउ बेखेवदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबारखालि सानथामनि दावबायनायाव बराक सेरफाङाव सौफैयो। सनिबाराव दावबायनायनि जोबथा सानाव सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव बिखानि बेरामिफोरनि थाखाय गं 20 बिसना गोनां गंसे गोदान आइसिइउ बेखेवदोंमोन। गिबि मन्थ्रिया मेडिकेल कलेजाव सौहैयो आरो गोदान आइसिइउ मावथांखिखौ बेखेवदोंमोन आरो फरायसालिमायाव लुफुंजाबाय थानाय 535 बिसना गोनां इमारजेन्सि सिबिथाइ बिल्डिंनि खामानिनि दावगानायखौ नायगिदिंदोंमोन। फरायसालिमानि बिबानगिरिफोरा मिजिं थिदों दि गोदानै लुजानाय बिल्डिंआ नबेम्बरसिम आबुं जागोन। खेबसे बे बिल्डिंनि लुनाया आबुं जानायनि उनाव फरायसालिमायाव बिसनाफोरनि अनजिमाया थाखानाय 1350 निफ्राय 1885 सिम बांगोन। रायखांनो गोनांदि दावबायनाय समाव गिबि मन्थ्रिया बराकनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव गोग्गो दै जगायनाय बिथांखिफोर आरो मावखान्थिफोरखौ नायबिजिरदोंमोन। बेयो दुर्गा फुजानि सिगां सिलचर आरो बेनि खाथि-खाला मोनसे गोरलै लामा बानायनो खोथा होदोंमोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो मुंख'दोंमोन दि सिलचर सहरनि गेजेरजों 7 किल'मिटार गोजौ लामा बानायनायनि बिथांखि लानाय जागोन। गिबि मन्थ्रिनि दावबायनाय समाव काछार जिल्लानि गार्जियान मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, एमपि पबिमल शुक्लबैद्य, एमएलए कौशिक बाई, सिलचर मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर भास्कर गुप्ता आरो गोबां गुबुन गेदेमा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन। द'थि खौराङाव दङ मुस्लिमफोरनि जुलि आरो तालाकनि थाखाय सरखारि गनायथि लानांसिगोन। आसाम सरकारा मुस्लिमफोरनि जुलि आरो तालाक रेजिस्टार खालामनायनि खान्थिखौ गुन गैयै खालामनो थाखाय मोनसे बिल थिसनदों। बे आयेनाव मुस्लिम हारिनि बैसो जायै सुबुंफोरखौ जुलि होनायनि गनायथि होनो हानाय नंलिया। खाजोना आरो खैफोद सामलाय मन्थ्रि जगेन महना आसाम मुस्लिम जुलि आरो तालाक रेजिस्टार एक्ट 1935 आरो मुस्लिम जुलि रेजिस्टार बिथोनमा 2024 खौ फोजोबनो थाखाय बिधान सभायाव मुस्लिम जुलि रेजिस्टार बिल 2024 खौ थिसनगोन। बेनि गेजेरजों मुस्लिम समाजनि सुबुंफोरा जुलि लानाय आरो तालाक होनायनि रेजिस्टार खालामनो थाखाय सरकारनिसिम थांना खालामहैनांसिगोन। बेनि अनगायैबो उन्दै बैसोनि जुलिनि रेजिस्टारखौबो आयेन बेरेखा होनना गनायनाय जागोन। मन्थ्रि जगेन महन निरसना मुस्लिम जुलि रेजिस्टार बिल 2024 नि थांखि आरो जाहोनफोरनि खेंफोरथियाव बुङो दि हौवाफोरनि बेलायाव 21 बोसोर आरो हिन्जावफोरनि बेलायाव 18 बोसोर बेनिफ्राय खमसिन बैसोनि लाइमोनफोरनि जुलिखौ रेजिस्टार खालामनो मोननाय नङा। गोजाम आयेनाव नोजोर लाखिनायनि राहा गैयामोन, जायनि थाखाय कर्टफोराव बे रोखोम केसनि अनजिमाया बांलांदोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ बङाइगाव जिल्लायाव गल्डेन लांगुर बोखांदों। बावैसो सिगां मोनसे जौगाखांनायाव आसामनि बङाइगाव जिल्लानि काकयजाना ओनसोलाव हाग्रा बिफानआ मासे सनानि लांगुरखौ रैखा खालामदोंमोन। लोमजानाय मोननाय जुनारखौ उजान रावापारा गामियाव नागिरना मोननाय जादोंमोन, जाय काकयजाना रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव दं मोननो थाङै सनानि मोख्राफोरनि न'। हाग्रा मावख'गिरिफोरा फोसावदोंमोन दि जोखोम जानाय सनानि लांगुरखौ गोनांथार फाहामथायनि थाखाय कक्राझार जिल्लानि चारिखलायाव लांनाय जागोन। सनानि लांगुर, जाय गावनि रोखा-रोखा सनानि फुरनि थाखाय मिथिजायो, मोनसे ओरैबायदि हारिसा जायनि थाखाय लोमजाब्ला हरखाब आरो जुनिया जोथोननि गोनांथि जायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ केनि बसुमतारीनि लकेल कुम्फु 3 आ 5 सेप्तेम्बराव आसामनि सिनेमा हलफोराव नुजासिगोन।
आसामाव गिबि खेब लकेल कुंफुखौ अनसायनाय मोननो हानायनि बोसोरसे उनाव केनि बसुमतारी आरो बिथांनि टीमआ बे सिरिजनि थामथि सावथुन लकेल कुंफु 3 जों लोगोसे फिन खेबसेबाव नायगिरिफोरखौ एन्टारटेन खालामनो थाखाय फैफिनबाय। 5 सेप्तेम्बराव सिनेमा हलफोराव रिलिज जानो गोनां बे सावथुननि पस्टार बेखेवनाय आरो ट्रेलार लन्चखौ मंगलबारखालि गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय ज्योतिष चित्रबनआव खालामनाय जागोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। बयनिख्रुइबो मुजिथावना बाथ्राया बेनोदि लकेल कुंफु 1 नि अनजाथाव सुबुंफोर बनज, दुलु, तानसेन, मन्टु दा, चार्लीमोनहा लकेल कुंफु 3 आव फिन नुजाथिफिनगोन। गुथि खौराङाव दङ शिखर धवनआ इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय आजिरा लाबाय। 38 बोसोर बैसोआव भारतनि बयनिख्रुइबो साबसिन व्हाइट बलनि जागायजेनग्राफोरनि गेजेराव सासे शिखर धवनआ गेजेर हायुंआरि क्रिकेटनिफ्राय आजिरा लानायनि फोसावो। बबेखानि बिथाङा लीग क्रिकेट गेलेबाय थानायनि इसारा होदोंमोन। धवनआ जोबथा दिसेम्बर 2022 मायथाइयाव बांलादेशनि हेंथायै अडिआइआव भारतनि जार्सिखौ गानदोंमोन। मोनसे मोजां केरियाराव शिखर धवनआ 269 नुजाथिनायाव 24 जौसे आरो 44 अर्धशतकजों 10,867 रान बानायदोंमोन। बेबादि नङा दि आंनि थाखाय मोनसे गोब्राब थिरांथा। आं आबेगारिबो नङा। आं गाबनो एबा माबाफोर गाबनो लुबैया। नाथाय बांसिनानो बेयो साबायखर आरो अननाय। आं आंनि जिउनि बांसिन समखौ क्रिकेट गेलेनायाव बारहोबाय आरो आं मोनदांनो हायो दि आं दा जिरायनो लुबैदों। गेजेर हायुंआरि आरो नखरारिनिफ्राय बिथाङा हिन्दुस्तान टाइम्सखौ जर'खायै बुंदोंमोन। जिथि खौराङाव दङ मणिपुराव रैखाथि हानजाजों बोखांदों गेदेर हाथियार बाख्रि। मणिपुराव रैखाथि हानजाफोरा हाजो आरो हायेननि जिल्लाफोरनि सेरफां आरो लोरबां जायगाफोराव गोख्रोङै नागिरनाय हाबाफारि लादों, जायनि जाहोनाव गोबां हाथियार आरो गुलि बारुद मोननो हादों। अपारेशननि समाव रैखाथि मावफारियाफोरा गंसे इनसास राइफलजों लोगोसे गंसे ल'ड मेगजिन आरो गंसे 9 mm पिस्तलजों लोगोसे गंसे लांदां मेगजिन बोखांनो हायो। बे गावग्रा हाथियारफोरनि अनगायैबो गंनै रिंजों लोगोसे मोनबा HE-36 ग्रेनेड, 23 गोथां गुलि बारुद राउन्ड, गंसे हेलमेट, गंसे डेटोनेटर, गंसे बुलेटप्रुफ जेकेट आरो 15 लांदां राउन्डफोरबो जब्द खालामनाय जादोंमोन। बे बोखांनो हानायफोरखौ काक्सिं जिल्लानि वांजिं कुनौनिफ्राय खालामनाय जादोंमोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।